गिबियाव फैगौ जिसु ख्रिष्ट'नि जोनोम सान, गेदेर सान, जायखौ जों बरदिन होननानै बुङो, बे साननि थाखाय साफ्रोमबो जोंनि बड'लेण्डबासिनिसिम आं गभर्नमेन्ट अफ बिटिआरनि जानानै, आंनि गोरबोनिफ्रायबो जानानै आरो आंनि न'खरनिफ्रायबो जानानै आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिहरबाय। बे बरदिना जोंनि गेजेराव सान्थिखौ जुगामि खालामथों, जेराव जों सान्थिखौ गायसननो हादों आरो जौगाथाय लाबोनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथिनि जा दान्दा, बे दान्दाखौ जोङो गायसनलांनो हाथों, बेखौ आं इसोरनिसिम आर'ज गाबबाय। नैथियावहाय दिनैनि जा हाबाफारि, बे हाबाफारिया गुबैयै जायफ्रा सोलेरारि बिथिङाव दुब्ला डिसेबोल बेक्तिफोर, बिथांमोननो जोङो जोंनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय साइकेल हरनाय बायदियै जों बेखौ राननानै होदों। आरो बेनि गेजेरजों सुबुं हिसाबै जा थांना थानायनि मोनथाय गणतन्त्रनि सिङाव, बेखौ जोंनि भारत सरकारा जा सुबिदा लादों, बे सुबिदानि बायदि जों बे आसनिखौ जोङो होनाय जादों। सार, रायजोफ्रा बुंबाय थायोदि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारगोननि बाथ्रा, आसलथे बियो माब्ला ओंखारगोन? माने रायजोफ्रा साख्रियाथ' दङ जोंनाव, आंनि डिपार्टमेन्टआव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निबो बारा दं, लेन्ड एन्ड रेभिनिउआव 36 दं, बेफोरबायदिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट लानानै PWD आवबो दं, WPT आवबो दं, WPT आव गैया, PWD आव दं, ओमफ्राय माबायाव दं, हेल्थआव दं, ससियेल वेलफेयाराव दं, स्पर्टसआव दं, ओमफ्राय जोंनि नैबे गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोराव फ्राय जोंनाव दंफ्रामजोबो। 1100थानिख्रुइबो बांसिन जोंनाव पस्ट दङ। बे पस्टखौ आरो गावब्राबो दङ, गावब्राखौ जोङो बावैसोनो इन्टारभिउ होग्रोनायनि थाखाय जों बेबस्था लानो नागिरबाय, एसे मिटिङाव पास खालामगोन बेखौ। आरो अलरेडि जोंना साख्रिनि बे गुबुन गुबुन साख्रिनि माबाखौ जों एसेयाव पास खालामजोबखाबाय, पास खालामनाय लेखा जों बेखौ होनाय जासिगोन। खिन्थु माखासे टेकनिकेल प्रब्लेमा जादों, नैबे जोंनि जा जों नभेम्बरावनो होनायनि थांखिमोन जोंनिया, खिन्थु नभेम्बराव होनो हायाखिसै, दा डिसेम्बरावबो जों फ्राय होनो हायि बायदि अबस्था जानानै फैबाय। खिन्थु बेखौ जों खोब गोख्रैनो जों फिलाप खालामगोना बे 100% सैथो। खिन्थु जोंनि जा अपजिसन पार्टि बिथांमोना होनदों आसाम गभर्नमेन्टनो जोङो 3rd grade 4th grade साख्रिखौबो फानबाय, बेखौ गभर्नमेन्टनो हरबाय होननानै। बिदि नङा बाथ्राया, गभर्नमेन्ट अफ आसामा गावसिनि दैदेननायाव 1,30,000निख्रुइबो बांसिन पस्ट क्रियेट खालामनानै साख्रि होनायनि जा हाबाफारि, बे हाबाफारिखौ गासैबो आसाम नाङैनो फोसावनाय जादों। दानिया जोंनि गुबै दाजाब जा जोंनि अनजिमा, बे अनजिमाया जादों जोंनाव लाख लाख बेखार लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोर दङ। बिसोरो आसामनि पस्टआवहायबो इन्टारभिउ होनानै पास खालामनानै साख्रि मोननायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया, बे जोंनि थाखाय प्लास पइन्टसो। बेनिखायनो बेखौनो लानानै गोबांफ्रा होनदों माने प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा दिनै गासैखौबो आसामनो फानबाय होनो, बेफोर बाथ्राया नंखाय बाथ्रा। बावैसोनो जों प्रमान होनो थांगासिनो दङ।